केयरफुल हो जाओ दे। मेरा ऑफिस में एक स्टाफ है, उनका पूरा SBI अकाउंट YBY लोग ने खाली कर दिया, बोले पूरा जीरो अमाउंट हो गया बोला है। हाय हेलो लोगोफोर, आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे आरो गोदान भिडिअ लानानै फैबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ सोरनिबा फेसबुकफोरावहाय नङाबा इउटुब चेनेलफोरावहाय नुबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर। लोगोफोर जायखियानो जादोला नोंथांमोना जुदि नुवाखैब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। नोंथांमोनाथ' मिथिखायो आरोना दानि जुगावथ' दायो ससियेल मिडियाआवहाय मानि थाखाय गोबां दावराव जागासिनो दङ नङा होमबा लोगोफोर। लोगोफोर जायखियानो जादोला आं आरो बांद्राय गोबाव खालामबाय थाला, सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदेरनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। थ'दे बिदिब्ला लोगोफोर, नोंथांमोना बे थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै भिडिअआ मानि थाखाय जागोन एसेब्लाबो हमनो हाखाबाय बा मोनथिखाबाय नङा होमबा लोगोफोर। जायखियानो जादोला आं आरो बांद्राय गोबाव खालामबाय थाला, सिदानो भिडिअखौ जागायलांनोसै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आरो गोबाङानो मिथिखायो नङा होमबा लोगोफोर, मानो होननानै बुङोबा दायो ससियेल मिडियाआवहाय जेरै YBY नि ट्रेन्डिं जायखौ बुङो एप नङा होमबा, अनलाइन आर्निं खालामनाय जितु मानि फैसा इनभेस्ट खालामनाय सुबुंफोरा दिनै दायो गोबाङानो प्रब्लेमाव जानानै दङ, गोबाङानो दुखुआव जानानै दङ। जायफोरानोखि सिगाङाव हाबदोंमोन बिथांमोना एसे मुलाम्फा जाबाय, जायफोरानोखि उनाव हाबदोंमोन बिथांमोननि थाखाय एसे साननो गोनां बायद' जानानै फैबाय आरोना लोगोफोर। लोगोफोर, बेनिनो मोनसे दाखालि नङा मैयामोन आरोना, मैया 12:30 सानजौफुंनि 12:30 जागौमोन आंखोमबा आरोना, सानजौफुंनि 12:30 मोनसे नटिस फैदोंमोन आरोना लोगोफोर। बे नटिसखौ सोरबाफोर गोबां सुबुंफोरानो मोनथिगौ आरोना। लोगोफोर, KYC होबासो 6000 होनानै नोंथांमोना KYC मारिब्लासो बेयो अपेन जागोन होननानै बेबायदि मोनसे नटिस फैदोंमोन आरो नङा होमबा लोगोफोर। सोरबाफोर खालामदोंबो जानो हागौ, सोरबाफोर खालामाखैबो जानो हागौ आरोना लोगोफोर। लोगोफोर, जायफोरानोखि खालामाखै आं बिथांमोनखौ बुंनो थाङो आरोना लोगोफोर, नोंथांमोना खालामब्लाबो एसे सानै हयै खालामब्लानो जाबाय नङा होमबा लोगोफोर। लोगोफोर, आं आरो बांद्राय गोबाव बुखिबाय थालासै, फंनैसो बुंनायनि आगोलावनो आं नोंथांमोननि सेरावहाय बिनिनो जितु YBY नि जितु आपग्रेड सुबुङा बिथाङा मोनसे भइस रेकर्ड खालामनानै बिथाङा होदोंमोन नालाय, बेखौनो लानानै आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय नैबे भिडिअखौ बानायनाय जादों। नोंथांमोना बे भइस रेकर्डखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय, जोबजासिम खोनासंलांबानो जाबाय, अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। थ'दे बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो। বান্দৰমাৰীৰ পৰা এজন মানুহৰ 14 লাখ একাউণ্টৰ পৰা কাটি দিছে KYC 6000 ৰিচাৰ্জ আৰু KYC দিয়াৰ পাছত বাপেকৰ ৰিটায়াৰমেণ্টৰ পইচা আছিলে। हो जाओ हाँ सब लोग। हमने 6000 KYC किया था तो मेरा बैंक अकाउंट खाली हो गया। केयरफुल हो जाओ दे। मेरा ऑफिस में एक स्टाफ है, उनका पूरा SBI अकाउंट YBY लोग ने खाली कर दिया, बोले पूरा जीरो अमाउंट हो गया बोला है। किसने बोला था पैसा डालने के लिए? आपको किसने बोला था? ये है मेरा ग्रुप का मेंबर लोग। ये KYC के लिए हम 6000 डाल के देखा, फिर भी ओपन नहीं हो रहा है। तो मेरा रिजल्ट आने का बाद में आप लोग को सजेशन हम क्या करना है क्या नहीं करना है हम बताएगा। अभी उसको हर बार के कुछ भी मत करो, और ट्रेडिंग भी नहीं हो रहा है। ट्रेडिंग ये अभी नहीं हो रहा है, ये 12 बजे से लेके रात का 12 बजे तक है। बीच में ट्रेडिंग हो रहा है कि नहीं हो रहा है वो चेक कर लो। अगर नहीं हो रहा है तो ऐसे रहने दो, अगर हो रहा है तो मैसेज में ये ग्रुप में भेजो ट्रेडिंग हो रहा है बोल के। अगर नहीं हो रहा है तो ऐसे रखो। अगर मेरा जो हम अभी KYC हम 6000 डाल के देखा, क्योंकि डाल के नहीं देखने से भी हम लोग को पता नहीं चलेगा, इसलिए हम लॉस होने से बोल के मेरा हम KYC में हम ये 6000 डाल के देखा है। उसका रिजल्ट जो आएगा हम आप लोग को बताएगा, क्या करना है वो बताएगा। वो 11 ये अगस्त तक इसका ये टाइम है। उसका आगे अगर 24 आवर्स में रिजल्ट आता है तो हम सबको ये ग्रुप में बता देगा। लोगोफोर, भिडिअआ बेनोमोन। निश्चय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला बुजि मोनखाबाय नङा होमब्ला लोगोफोर। आरो जायफोरानोखि बुजि मोनाखै नोंथांमोना अननानै बे भिडिअखौ रिपिट खालामनानै नायफिनबानो जाबाय, अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर।
थ' लोगोफोर जोबनायनि आगोलाव आं नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनो होननानै सानदों आरोना लोगोफोर। थ' बेफोरबायदि बाथ्राखौ शेयार खालामनायाव आंनिफोर जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आं नोंथांमोननियावहाय निमाहा बियो आरोना लोगोफोर। थ' ओरैबायदि लोगोफोर नोंथांमोना दि दायो नैबे YBY आव मोनसे मैया नटिस होदोंमोन नालाय 6000 होब्लासो KYC मारिनानै 6000खौ रिसार्ज खालामब्लासो बेफोरबायदि अपेन जागोन होननानै बुंदोंमोन आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर आं नोंथांमोनखौ जायफोरानोखि रिसार्ज खालामाखै खालामनो सानदों, थ' लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि आन्दाजाव आं साननाय मथेबा आं मोनथिनाय बायदिब्ला नोंथांमोना हायोब्ला रिसार्जखौ खालामाब्लानो जासिगोन होननाय बायदि आरोना। नोंथांमोनाथ' अलरेडि नैबे कल रेकर्डआवथ' हमदां हाखाबाय, मोनथिखाबाय बिथांमोना दि मा फोरमायलांखो आरो नङा होमबा लोगोफोर। थारैनो दायो बे YBY एकाउन्टआ बेन जाथारसिगोननि लामायाव फैखाबाय नालाय, ओंखायनो लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो जुदि खालामनो सानदोंबा दा खालामनोसै। आरो जुदि आं नैबे नोंथांमोननि सेरावहाय नैबे जुदि बाथ्राखौ बुंनायाव माबाफोर जुदि गोरोन्थि जादोंब्ला आं निमाहा बियो। मानो होननानै बुङोबा जायफोरानोखि 6000खौ रिसार्ज खालामनानै KYC मारिनायाव बिथांमोना आंखौ दुखु मोननो हागौ, बिथांफोरा मानो बादा होदों आरोना लोगोफोर, मानो बिदि बाथ्रा बुंदों होननानै आरोना। थ' लोगोफोर आंबो नोंथांमोनखौ बादाबो होनो थाङाखै, जास्ट आं बुंदों आरोना खालामाब्ला हामसिगौमोन खोमा होननानै आरोना। मानो होननानै बुङोबा गोबां सुबुङानो मिथिखाबाय नालाय बेखौ दायो थारैनो बेन जाखागोन होननानै आरोना। ओंखायनो जेनेबा आं नोंथांमोनखौ एसे आंनिफ्राय साजेसन होदोंमोन आरोना लोगोफोरथ'। खालामा नोंथांमोननिसो बाथ्रासै आरोना, आं बिनि सिगाङाव आरो बांद्रायखौ बुंनो थांलियासै आरोना। थ' लोगोफोर जायखि जायानो जादोंला नोंथांमोना जुदि आंनि चेनेलावहाय गोदानब्ला नैबे आंनि भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो। जोबनायाव आरो बेल आइकनखौबो दाबायना होदो, जाहाथे आं आरो बेफोरबायदि भिडिअखौ लाबोयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर। स' थेंक इउ स' माच। आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।